गले गले सानालासे जों मावनो हाया बेबायदि मोनसे स्टेटआव बेबायदि मोनसे अबस्थायाव दिनै जों दङ बेनिखायनो जों जायफोरा बे दगायसुला गोसोखौ गोसोनि बायदि सामलायनो होगोन गोसोनि बायदि दैदेननो होगोन साननो हानाय जि केपासिटि इसोरा होदों बे केपासिटिजों गावगायखौ नायबिजिरनाय नङा नायनाय नङा मावनायनि सिगां साननाय नङा गले गले जों थगायजागोन जों आन्दायजागोन बिनि कनसिकुवेन्स बिनि फिथाइ हिसाबै मा जेब्ला जोङो सानालासिनो थांनानै थागोन जोंहा बहुद गोरोन्थि जागोन जोङो सानालासिनो गले गले आफादाव माबायावहाय गावगायनि बे थाग्रा न'आवहाय बियो थांलाय फैलाय खालामबाय थादोंमोन आरो बे समाव बियो गाहायाव नुबाय सासे मोजां समायना हिनजावा दुगैगासिनो दङ आरो बिनि दुगैनाय बिनि बे मोदोमखौ देहाखौ नुनानै सिगां बे पापखौ मावनायनि सिगां बिनि गोसोआव बै हिनजावनि फारसे बेहा गाज्रि लुबैनाया सोमजिग्रोबाय एक्सनाव नङा बहा फैग्रोदों नैबेयावसो फैग्रोदों बैनि देहाखौ नुनानै बैनि दुगैनाय सिग्लाबनाय सोलेरखौ नुनानै बिनि गोसोआव गाज्रि खामानि मावनो लुबैनाया बेहा फैग्रोदों बेयावसो फैग्रोदों दा बे फैनाय समाव मा खालामनांगौमोन बियो बेखौ डिसिप्लिन खालामनांगौमोन दिस इज नट राइट बियो थिग नङा सोरबा सासे हिनजावनि आरो सोरनिबाबो नङालै गावगायनिनो सासे आर्मि जेनेरेल फोथायजाथाव एनेकवा फोथायजाथाव आर्मि जेनेरेल बेनिसो हिनजाव आंनिनो इसेबां अनजाग्रा फोथायजाथाव सासे आर्मि जेनेरेलनि हिनजाव बेजों आं माबोरै उन्दुनो बे थिग नङा बेखौ फेंनांगौमोन फेंनायनि सोलायै मा खालामदों बियो सासे गावगायनि लेंखौथ' नरदों लानानै फैयो आरो बेयावनो सेटिसफाइड जानानै थायाखै बियो बेनिख्रुइ एक्सट्रिम मा मावनो नागिरखो बियो हौ बेसो मोजां माथो बेजों बियो सेटिसफाइड जाबाय फिजिकेलि मोदोम लानानै बियो बेजों सन्तुष्ट जानायखाय आंनि खालामस्रागोन आं होननानै मा खालामबावदों बियो नेक्स्ट स्टेप मा थांदों बियो बिनि हौवाखौ फुथारगोन आं लागोन बिनि हौवाखौ फुथारनो लुबैनाया फुथारनो साननाया बिनि गोसोआवसो जागायजेनग्रोदों गासै पापा गासै गाज्रि खामानिया जोंनि बेयावसो जागायजेनो बेयाव जोंनि साननायाव जागायजेनो जोंनि सिन्तायाव जागायजेनो अब्ला जोंनि बे साननायखौ जोंनि बे मावनो लुबैनाय हास्थायनाय जे जोंनि गोसोआवसो सोमजिग्रोयो बे गोसोखौ जुदि जोङो थिग खालामाब्ला बे गोसोखौ जुदि जों डिसिप्लिन खालामोब्ला बेयाव मा साननाय फैयो बेखौनो मावोब्ला बेयाव मा लुबैनाय फैयो बेखौनो मावफुंलाङोब्ला बेसे गोरोन्थिनि उनाव गोरोन्थि पापनि उनाव पाप जोङो मावलांगोन पापनि उनाव पाप जों मावलांगोन गोरोन्थिनि उनाव गोरोन्थि जोङो मावलांगोन बेनिखायनो बेयावसो जागायजेनोखाय जोंहा बेखौ थिग खालामनांगौ जोंनि जि माइन्डसेट जोंनि जि साननाय बे साननायखौ जोंहा थिग खालामनांगौ दङ बेनिखायनो कलसियाव बुंदों थिग खालाम नोंनि साननायखौ खारन बेनिफ्रायसो जागायजेनो मोजां सानोब्ला नों मोजांखौ मावगोन गाज्रि सानोब्ला नों गाज्रिखौनो सिन्ता खालामबाय थायोब्ला गाज्रिखौनो नोङो नोंनि गोसोआव सुजुबाय थायोब्ला नों गाज्रिखौनो मावगोन जायफोरा मोजांखौ सानो बिसोर मोजांखौ मावो जायफोरा सानफ्रोमबो गाज्रिखौनो सिन्ता खालामो गाज्रिखौनो मावनो सानो बिसोर गाज्रिखौनो मावो मोजां साननानै गाज्रि मावगोन बे नङा गाज्रि साननानै मोजां मावगोन बे नङा नों मा सानो बियो बहुत इम्पर्टेन्ट जिबनाव नों मा सिन्ता खालामबाय थायो बियो बहुत इम्पर्टेन्ट जोंनि जिबनाव नों मा सानबाय थायो हारसिं समाव नोङो बहाबा थानाय समाव मा सानबाय थायो मा सिन्ता खालामबाय थायो बियो खारन बियो नोंनि एक्सनआव रिजाल्ट जाहैयो नोंनि खामानियाव बियो नुजासारहैयो नोंनि साननाया अब्ला जोंनि जि साननाय जोंनि जि माइन्ड बे माइन्डखौ जों मा खालामनांगौ जोंहा डिसिप्लिन खालामनांगौ दङ थिग खालामनांगौ जोंहा दङ बिनिफ्रायसो फैयो जोङो जाकुबनि 1:14 आरो 15 पदआव बेखौ बुंदों बिनिफ्रायसो फैयो पापा जाकुबनि 1:14 आरो 15 से बालाकनि 14 आरो 15 सिरियाव जोङो बे बाथ्राखौ बुंदों बिनिफ्रायसो फैयो खालि सैताननिफ्राय नङा जों गोग्लैखाबायखाय जोंनि गोसोआ पापी जाखाबायखाय जोंनियाव पाप दंखायोसैखाय बाय दा वे जों सानो गोबाङा जोङो पाप मावनायखाय पापी जायो होननानै सानो कारेक्टनि बियो नोंथाङा पाप मावनायखाय पापी जायो ना नोंथाङा पापीखाय पाप मावो बबे मोनसे कारेक्ट नोंथाङा पाप मावनानै पापी जायो ना नोंथाङा पापीखाय पाप मावो बबे मोनसे आरो बाइबेलनि बायदिब्ला
सिखाव खालामनायखाय आं पापि जायो जिनाहारि खालामनायखाय आं पापि जायो बे नङा पाप मावनायनि सिगांनो जोङो पापिखायसो जों सिखाव खालामो पापिखायसो जोङो जिनाहारि खालामो पापिखायसो जोङो गुबुननि इनाय खालामो बै पापआ थाखानायखाय बाइबेला स्पस्ट जोंनियाव पाप दङ बे पाप थानाय गोसोखौ जुदि जों गावनि साननाय गावनि आखल आखु जों कन्ट्रल खालामनो हगारनानै होयोब्ला नोङो मोनसे दुखुनांथाव जिबनल' मोनहैगोन गोबाङा सानदों जेबो नङा खालामजायो नोंथाङा मा सानो बियो इम्पर्टेन्ट नोंथाङा मा साननानै सोलिदों बियो इम्पर्टेन्ट बियो प्रयजन फैगोन फैनायाथ' फैगोन साननाया फैगोन गाज्रि मावनो लुबैनाय साननाया फैगोन खिन्थु बेखौनो जोङो ध्यान खालामबाय थागोन बेखौनो जों सिन्था खालामबाय थागोन बेसो प्रब्लेम जोंहा प्रब्लेमा बे फैगोन दा सासे फोरोंगिरिया होननानै बुंनाय नोंनि खर' सायाव दाउ बिरनायखौ नोङो मा खालामनो हाया ना नोङो होबथानो हाया बिरलांबाय थागोन बिसोर बिरबाय थागोन खिन्थु जेब्ला नोंनि खर'आव बियो बाहा लानो फैयो बेखौबा हले होबथानो हागोन होनना बुङो आरो नोंनि साजों दाउ बिरलांनायखौ नोङो होबथानो हाया खिन्थु बे दाउआ नोंनि खर'आव जेब्ला बासा लुनो फैगोन नोङो बेखौ हले हमथानो हायो बेनि गेजेरजों बे फोरोंगिरिया मा बुंनो नागिरनाय नंगौ बे साननायाबो माबा मोनसे नुबाय गाज्रि साननाया फैगोन जोंनियाव माबा मोनसे खोनाबाय गाज्रि साननाया फैगोन जोंनाव नाथाय बेखौ मावनो थांनायसिमाव जों गावगायखौ हमथानो हायो जों गावगायखौ थिग खालामनो हायो बे साननायफोरा जेब्ला नाथाय हर सान बे गाज्रिखौनो ध्यान खालामबाय थायोब्ला बेखौनो जों सानबाय थायोब्ला बियो जोंनि एक्सनआव जोंनि मावनो लुबैनायाव आरो मावनायाव बियो नुजासारो बेनिखायनो मा सिन्था खालामबाय थायो नोंथाङा मा सानबाय थायो नोंथाङा बेफोरो बहुत इम्पर्टेन्ट जोङो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ दिनै जोङो नुनो मोनदों बिथांमोना माजों बेस्थ' जों नुनो मोनदों बिथांमोना बेबायदि जायफ्रा बोसोन होनो हाथाव बेबायदि मानसिफोरजों रायज्लायनो बिथांमोना सम गैया जालांदों बिथांमोना जेराव मोजांखौ खोनायो बेफोराव थांनो सम गैया जालांदों बिथांमोना बेस्थ' बिथांमोना गोबां जे टेक्न'लजिनि जे अबदान इसोरा होनाय जे अबदान बेजों